मोर दिनत आठाना पैसारो करापसन देखाबो नोआरे आंनि सरकार सालायनाय समाव आथोना सारेनाबो करापसन जायाखै बे खोथाखौ सोर बुंदों दिनैनि भिडिअआव बिनि सोमोन्दै सावरायगोन लोगोसे जोंनो सान्थियानो जाबाय बास बेनोसै खौथि खौथि सोबख'नायाव आंहा आपत्ति गैया लोगोसे जाय सान्थिनि गेजेरजों बड'लेण्ड दाबिखौ बन्द' खालामनानै गोदोसो होनानै दोनबाय बेबादि सान्थिखौ रायजो राजाफ्रा थारैनो लुबैमारदोंना दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनाय जागोन स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां स' नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो 2020 আগত ইমান হিংসা হত্যা ধন দাবী মানুহৰ মাজত ভয় ভীত দাদাগিৰি বিভিন্ন পৰিৱেশ আছিলে বিপিএফৰ সময়ত 2020 যেতিয়া ইউপিপিএল আৰু বিজেপিৰ চৰকাৰ আহিল ইয়াৰ পিছৰ সম্পূৰ্ণভাৱে নিৰাপত্তা সম্পূৰ্ণভাৱে শান্তি সম্পূৰ্ণভাৱে সমন্বয় আৰু উন্নয়নৰ এনেকুৱা এটা জোৱাৰ আহিছে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত তো এইটো সবে মানুহে দেখিবলৈ পাইছে আজিলৈকে যোৱা 17 বছৰ বিপিএফৰ সময়ত এই বাহৰ দলঙে আছিলে আমাৰটো 3-4 বছৰে 2900 কৰোৰ হাগ্ৰামাৰ দিনত কৰাপচন হৈছে মোর দিনত আঠানা পইচাৰো কৰাপচন দেখাব নোৱাৰে এটো হাগ্ৰামা মহিলাৰ অভিযোগ গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰ অভিযোগে দিব জানে প্লেনিং কৰিব নাজানে মোর দিনত যে 50 জন ল'ৰা ছোৱালী ইয়াতে এপিএসসি পাস কৰিলে চিৰাং জিলা যে বেট্ৰিকত ওলাসমত টপ হল তাৰ দিনত যে তলত থাকিছিলে বাক্সা তামুলপুৰ যে হায়াৰ সেকেন্ডাৰী ৰিজাল্ট সায়েন্স আৰু আৰ্টছত টপ হল এই অঞ্চলত যে 100% শান্তি আহিল এই কথাটো হাগ্ৰামা মহিলা নিবনুৱা সমস্যাৰ ডিফিনিশ্যনটো কি আজি অসমত 1 লাখ চাকৰি দিছে আমি ইয়াতে যিখিনি ভেকেন্ট পোষ্ট আছে কিবা আছে প্ৰায় 6000 চাকৰি দিলে বাকিখিনি লাইভলিহুড মেনেজমেন্ট আমি এতিয়া লাইভলিহুড মেনেজমেন্টৰ কাৰণে বডোফাৰ নামত বডোফা লাইভলিহুড মেনেজমেন্ট আৰম্ভ কৰিছো যত আমি 3 লাখ উইভাৰ্ছক আমি ক্লাষ্টাৰ বনাই ফলাই উইভিঙৰ কিছুমান ট্ৰেনিং স্কিল ট্ৰেনিং বিলাক দি আছো আমাৰ 11খন আইটিআই যত বিপিএফৰ সময়ত 7খন চলা নাছিলে 11খন আইটিআই আমি প্ৰচলন কৰাইছো যি এগ্ৰিকালচাৰৰ প্ৰতি বহুতৰে ইন্টাৰেষ্ট নোৱা হৈছে কাৰণ এগ্ৰিকালচাৰটো এতিয়ালৈকে সাইন্টিফিক্যালি যিখিনি আমাৰ আজিকালি মডাৰ্ন যেটো এগ্ৰিকালচাৰ ইয়ালৈ আনিব পৰা নাই আজিৰ তাৰিখত বিটিসি অঞ্চলৰ 5টা ডিস্ট্ৰিক্টত 3600 কোটি এগ্ৰিকালচাৰ ট্ৰানজাকশন গটিকে লাইভলিহুডৰ কাৰণে এমপ্লয়মেন্টৰ কাৰণে ম্যাক্সিমাম পলিচিটো আমি বনাইছো হাগ্ৰামা মানুহ পঠাইছে না মই মানুহ পঠাইছো এটো সময়ৰ আহ্বান চ' হিটু হাগ্ৰামা মহিলাৰে বেলেগ নাটক কৰি থাকে আমাৰটো জেনুইন এপ্ৰোচ বিটিসি অঞ্চলৰ শান্তি হ'ব লাগে সম্প্ৰীতি হ'ব লাগে আগবাঢ়িব লাগে खोनानो मोनबाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावमाराखै औवानि दालां जोबानसै जेबो गैया मावमारथाराखै बिराद फाग्ला फाग्ला खोथा बुंलायोलै पलिटिक्सआव बोरै गावजों गावल' नांलायबाय थानानै जाबावनो सारमोन खौसेयाव फैदो खौसेयाव बहा थांखो दुलाराय बर' फरायसा आफादनि राव होनायफ्रालाय दाख्लैथ' बिराद दमसो होबावदों नाब्ला सारनि फारसे मानो रावबो जेबो बुंथारदिया जोंहा नों नभेम्बरनि 19-20 होनदोंमोन नामा थारिखआ बेवहायथ' मोनसे मोजां रिजाल्ट दंमोन ना नांगौ जोंनो सारखौबो स' हाग्रामा महिलारिनि बिथां सारनि दिनावहाय 17 बोसोर जाय सरकारखौ सालायदोंमोन हाग्रामा महिलारि बिथां सारा बिनि समाव करापसन जाबाय दे मानिनानै लाबाय करापसन जाबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा फुरा गोख्रों रावजों दाबा केसार होननाय बायदि बुंनानै लाबाय जे बिथांनि समावहाय आथोना सारेनाबो करापसन गैया आं बिनि एन्सारखौ होला होबा हायो बिनि एन्सारखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रानो हरदो आंनाव लिरनानै कमेन्ट्सआव लोगोसे सान्थिया जोंनि बिटिआर ओनसोलाव गायसनजाबाय माने हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासन समाव किडनेप बुथारग्लुंनाय ब्लाडशेड लांखारनाय बेफोरबादिया जाबाय थायोमोन मानो जायोमोन एक्चुअली ना बिथांमोना थुनज्लायना होयो ना बै समाव आखायाव आइजें लाग्राफोरखौ ज' खालामनो हायैखाय जायो नङा होमबा इसेबां प्रमद बर' सारा साननो हनो गोरों जानानै सासे बिटिआरनि सिएम जानानै आखायाव आइजें लानानै जाथिनि थाखाय मावग्राफोरखौ बदनाम होबाय थानानै मुं सुबाय थानानै दिनै हारिनि जांख्रिथाय खालामबोनाय बिथांमोनखौ जोबोद अपमान होनाय जादों एम आइ राइट रायजो राजाफोर ना मा बुङो दिनै बिटिआर सरकारा
बिटिआर सरकारनि मुल उद्देश्यआ सान्थि गायसननाय नङा होमबा? दा प्रमद बर' सारनि बुंनाया जाहैबाय जोंनो सान्थि फैबाय, सान्थिखौ जों गायसनबाय। मा जियो जिला लांथों, मा लाङो लांजोबथों, खौथि खौथि थाखा सोबख' लांथों, जोंनि अर्थ' बेबस्थाया थिग थायाबाबो जाबाय, गासिखौबो डिपार्टमेन्ट्सफोरखौ लांजोबजाबाबो जेबो अरजाला, नाथाय सान्थिल' जानांगौ होननायसो जादों नङा होमबा? बेफोरबादिखौ नोंथांमोना लुगैयो हो? दिनै सान्थिनि नामावहाय खौथि खौथि थाखाखौ आसाम सरकारा लानानै थांदों नोंनिफ्राय, जाय जोंनि थै आरो गोलोमदैजों मोननाय सम्पति, बेखौ आन्दलननि गेजेरजों मोननाय बयबो बर' फिसाफ्रा गोबां बुख्रुब जानाय सुख्रुब जानायजों मोननाय सम्पतिखौ, जोंनि बड'लेण्डनिखौ। आरो बड'लेण्ड होननायखाय आङो मोनसे खोथाखौ गोसोआव फैदों, रायजो राजाफोर, बे आंनि मतामत, आंनि मोन्दांथि, बियो आंनि फिलिंस, जे जाय सान्थिनि गेजेरजों दिनै बड'लेण्ड आन्दलन बा बड'लेण्ड बिनाया बा बड'लेण्ड सोदोबा नारसेब जानानै दोनजाबाय, गादब जानानै दोनजाबाय, गोदोसो होनानै दोनजाबाय, बेबादि सान्थिखौ थारैनो रायजो राजाफ्रा लुबैमारगोन ना? लुबैमारगोन रायजो राजाफोर? जोंनो नांगौ मामोन? जोंनो नांगौ दा मा मोनखो? खोथाया नङा होमबा? जोंनो नांगौ बड'लेण्ड। दिनै सान्थि सुक्तिखौनो बिराद गोजोननाय मोननायनि थाखाय दिनै बड'लेण्डआ साइडआव थानांगौ जानानै फैबाय। बेथ' जोंनि थांखि नङामोन। सान्थिखौ नांगौ, नाङा होना, सान्थिल' खालामनाया गासैबो बिथिङाव एभ्रिथिं डेभेलप जानो थाखाय, थोजासे जानो थाखाय जों बड'लेण्डखौ बिदोंलाय, आरो दिनै बेनो खनायावसो थाहैनांबायबा दुखु गोनां बाथ्रा। दिनै प्रमद बर' सारा बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों नामा आसाम सरकारा दिनै बोसोराव 1 लाख साखरि सुबुंफोरनो साख्रि होनायखौ गाव होनाय होननानै, गावनाबो गोग्लैफाहैदों होननानै? आसाम सरकारनिफ्राय जायखौ होनदों बेखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनानै होदों मिडियानि गेजेरजों, आरो बिथाङा होदों बोसोराव 1 लाख। बेथ' मालाबाबो बिटिआरनि नङा। जोंनि बिटिआरनिया बोरो? बिटिसिनि साख्रिया बहा थांखो? थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ होनो हानाय पावारा, फर्थ ग्रेड आरो थार्ड ग्रेड साख्रिया बहा थांखो? बोसोराव बेसेबां होदों? खैजोन मानसिफ्रा साख्रि मोनदों? लोगोसे एग्रिकालचार सेक्टराव बिथाङा गोबां थाखा ट्रेन्जेक्सन खिथादों। नाथाय जोंनिथिं एग्रिकालचारनि खेथ्रआव मा मोनदों? मा मावदों? मा मावगासिनो दं? आं बेखौ दासिमबो बुजि मोनाखै। आङो सोंदोंसो, माबा मोनसे जावनाय उद्देश्ययै बुङाखै। बेखौ खोन्थाहर। एग्रिकालचारनि पार्टआव, डिपार्टमेन्टआव मा बिथांमोना रायजो राजाफोरनो मा जगायना होदों? बे सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव बे ट्रेक्टर फिसा, ओमफ्राय बे माइ सौग्रा मोनसे, PM किसानाथ' नोंसिनि नङा। मा सानो रायजो राजाफोरनि सायाव आङो हगारनो हाबाय, कमेन्ट्सनि गेजेरजों हरबानो जाबाय। स' एसेनोसै, थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।